Rơi. Rơi. गोदानै बानायनाय सानजा पाक्का बर' बाथौनि बे मन्दिरखौ आं बेखेवना होनाय जाबाय। जय भगवान बाथौनि जय भगवान बाथौनि जय भगवान बाथौनि जय जय सानजा पाक्का बाथौ आफादनि जय जय सानजा पाक्का बाथौ आफादनि जय मन्दिरा कमप्लिट जायाखैमोन। गोदानै आं बेखौ आंनि फालनिफ्राय आसलते बानायफिननाय जादों। बे बानायनायाबो जोब्बाय, साननैसो सिगांसो जोबदों। आरो दिनै बेखौ आंनो गावनो आंनि न'खरनि गासैखौबो लानानै आं बेखेवबाय, रायजो राजाखौ लोगो लाफानानै। आं सानो गासै रायजो राजाया बे बाथौसालियाव फैयो, जोंहा जोंनि धोरोमनि गासै जेरै खुङो बिदिखौ सोलिगोन, मोजाङै सोलिना लाखिगोन आरो बिथांमोना मन्दिरखौबो मोजाङै मेनटेन खालामना लाखिगोन। बेनि आंनि आसा, आं बेखौ आसा लानानैनो आसलते गावनि गोसो होनानै आं बेखौ बानायना लाखिदों। आं जेब्ला सब समावबो मानो मोनाब्लाबो आं रायजो राजाखौनो इसोर थोगिफोरखौ खांनायखौ बेनि उनाव दङ मुस्रि रामेश्वर बसुमतारी,
बिथाङा मन्दिर बेखेवगिरि एबा बिथाङा दान होगिरि बिथाङा जाबाय रिटायार्ड चिफ इन्जिनियार PWD आसाम बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय लोगोसे जोंनि आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायबाय लोगोसे मोनसे खराइजों मान बावनाय जाबाय बिथांखौ बेनि उनाव दङ बिथांनिनो बिसि बिथाङा जाबाय रत्ना बसुमतारी बिथाङा जाबाय राङारि आरो बिसानथि अफिसार गुवाहाटी बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय लोगोसे जोङो आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायबाय बेवहाय नुजाफैनाय आलासि बिथांमोन दिनैनि ईश्वर मन्दिर बेखेवनाय